Ini eksploiter kanan sih mana nggak bisa aku. Halo लोगोफोर गिबियावनो आं नार्जारी ब्लग इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बरायबाय दाना आङो नोंथांमोननि गेजेराव मोनसे मोजां खौरां लानानै फैदों बेनो जाबाय दिनै चिरां डिस्ट्रिक्ट 2 नं बेंटलाव मोनसे गोदान ड्राइभिं स्कुल ओपनिं खालामगोन जानो हागौ जोंनि चिरां डिस्ट्रिक्टआव गैयामोन दा जोंनि चिरां डिस्ट्रिक्टनि गासैबो नोंथांमोना गोसो दङब्ला नैबे ड्राइभिं स्कुलाव जइन लाफैनो हागोन आं आरोबाव लकेशनखौ नोंसिनो मोजाङै खोन्थाना होनो सानबाय बेंटल बास स्टेशननि एसे खोलाहा गंसे BSNL टावार दङ बे BSNL टावारनि अपोजिटआवनो नोंथांमोना बे ड्राइभिं स्कुलखौ नुनो मोनगोन नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांदो दिनै 26 तारिख मंगलबार फुंनि समाव दानो नैबे मोनसे चिरां डिस्ट्रिक्टनि सिङावनो ड्राइभिं स्कुल मोनसे खुलिनो होननानै हांख्रायजानाय बायदि सफैनो हानाय हिसाबै बेंटल कलेजनिनो भाइस प्रिन्सिपाल मानव गेदेर बेनेडिक्ट हाज'वारि आरो लोगोसे बेखौ बेखेवनायाव नुजाफैनो हानाय हांख्रायजानाय बायदिनो एक्स प्रिन्सिपाल आदि थमास इस्लारि आरो बिदिनो गोबां गासैखौ मुंख'जोबनो हायाब्लाबो बेवहाय बाहागो लानो हेफाजाब होनो सफैनो हानाय साफ्रोमनिसिमबो आङो आंनि गोसोनि गोरबोनि गोजोननाय आरो सिबिनाय खुलुमनायखौ आं बावहरग्रोनाय जाबाय गमामायैनो दायो नैबे मोनसे जोंनि थाखाय बेंटल बे हालामाव जि ड्राइभिं स्कुल खुलिनो थाखाय जोङो बेखौ डिपार्टमेन्टेलि जि लाइसेन्स हरनाय जादों आं बिथांमोनखौबो धन्यबाद होदों जे ईश्वरी ड्राइभिं स्कुल हिसाबै सा ओनसोलाव चिरां डिस्ट्रिक्टनि गेजेरावनो बे ड्राइभिं स्कुलनि गेजेरजों जोंनि सा ओनसोलाव एबा बिभिन्न जायगानि मानसिफ्राबो फैगौ जि मोनसे गोदान सिस्टेम बे डिप्ल'मानि गेजेरजों ड्राइभिं लाइसेन्स जे लानो गोनां बे डिप्ल'माखौ बेनिफ्राय मोननो हानोसै बेखायनो मिजिंथिदों जे इन फिउचार जे जोंनि बे ओनसोलनि गोबां जोंनि पाब्लिकनि थाखाय जोहोलाव सिख्लाफोरनि थाखाय जे बेनि बे अनुस्थाननि गेजेरजों बे ड्राइभिं लाइसेन्सखौ मोननो थाखाय सुबिदा बा मोननो हाथाव जाहैगोन बेखायनो आङो जोबोद साबायखर बावदों जे बै डिपार्टमेन्ट साफ्रोम अफिसारफोरखौबो आरो दिनै बिसेसकै नैबे समनि गेजेरजों हांख्रायजानाय बायदिनो बे ईश्वरी ड्राइभिं स्कुलखौ खुलिनो थाखाय सफैनाय मानव गेदेर भाइस प्रिन्सिपाल बिथांखौ आं बे समाव खावलायबाय जे दिनैनिफ्राय बे स्कुला खुलिनाय जाथोंसै बिथांनि आखाइनि गेजेरजों बे ड्राइभिं स्कुलखौ खुलिनो थाखाय आं बिथांखौ खावलायनाय जाबाय गारि सालायनानै BA पास मानो मुम्बाइ दिल्लीफ्रावहाय गारि सालायनानै जागासिनो दङ साख्रियाथ' मोननो थाखाय अभाब बे हिसाबै गारि सोलोंनानै गावखौनो गाव मोनसे इमप्लयमेन्टखौ खालामना लानो हायो आं बेबायदि सानो खारन आं दहायनो बुंबाय भारतआवथ' जोंहा इमप्लयमेन्टनि प्रब्लेम दङ गारि सालायनायनि गेजेरजोंबो दिनै अला दङ एयारपर्टआव सालायो बायदि रोखोमनि दङ जों बेखौ इनभेस्टमेन्ट खालामो आरो बेल' नङा आं दहाय बुंनाय बायदि माने रड एक्सिडेन्टआ मोनसे मेजर प्रब्लेम इन्डियायाव जों बेखौ मिनिमाइज खालामनो हागोन अनलि थ्रु दा प्रपार ड्राइभिं आरो बेवहाय ड्राइभिं स्कुलफ्रा गोनांथिथार दिनैनि जि
इन'ग्रेसननि प्रग्रामा आं बेवहायनो फोजोबनाय जाबाय जोङो आं खावलायदों साफ्रोमखौबो खुलिनायनि बेखेवनायनि मुङै साहा जलफान एसेल' आंनि सिङाव हाबनो थाखाय आं बयखौबो खावलायबाय लाफैयो बे जायगायावनो फार्स्ट टाइम रिसिभ जागोन ओमफ्राय नोंथांमोना दायो स्क्रिनाव नुदोंना बेयो जाबाय सिमुलेटर जेब्ला नोंथांमोना गोदानै एडमिशन लागोन प्रेक्टिकेलि नोंथांमोना बेखौ सालायनो मोनगोन आरो जुदि नोंथांमोना कमप्लिटलि बे सिमुलेटराव सालायनो हागोन अब्ला नोंथांमोना डाइरेक्टलि मारुति कारखौबो सालायनो मोनगोन दानो ब्रादार देरहाया सालायनानै ट्राइ खालामनायदों नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय था नोंथांमोननो बेखौनो फोरमायनो सानोदि दिनैनि भिडिअआव आं एडमिशन फिस एबा जइन फिसनि सोमोन्दै आं लाबोनाय जायाखै आंनि नेक्स्ट भिडिअआव आं एडमिशन फिस एबा जइन फिसनि सोमोन्दै सावरायनाय जागोन बेनिखायनो नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालाम जाहाथे गोदान भिडिअनि नटिफिकेशनखौ नोंथाङा मोनहैनाय बायदि दायो आङो भिडिअखौ बेयावनो दोनथ'नो सानबाय थेंक इउ